खुलुमबाय आं फुंबिलि बसुमतारी फैगौ 14 एप्रिलाव सालाकाटिनि लाल माटी जांख्रिखां क्लाबनि बानजायनायाव खुंगा 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिनो थांगासिनो दं आरो बे हारिमु मोनाबिलियाव आंबो मेथाइ खननो थांगोन। आसा खालामो बयखौबो लोगो मोनगोन होनना। गोजोन्थों। खुलुमबाय आं फुंबिलि बसुमतारी फैगौ 14 एप्रिलाव सालाकाटिनि लाल माटी जांख्रिखां क्लाबनि बानजायनायाव खुंगा 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिनो थांगासिनो दं आरो बे हारिमु मोनाबिलियाव आंबो मेथाइ खननो थांगोन। आसा खालामो बयखौबो लोगो मोनगोन होनना। गोजोन्थों। खुलुमबाय आं फुंबिलि बसुमतारी फैगौ 14 एप्रिलाव सालाकाटिनि लाल माटी जांख्रिखां क्लाबनि बानजायनायाव खुंगा 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिनो थांगासिनो दं आरो बे हारिमु मोनाबिलियाव आंबो मेथाइ खननो थांगोन। आसा खालामो बयखौबो लोगो मोनगोन होनना। गोजोन्थों।